खुलुमबाय वेलकाम टू बडो एक्सपिरियेन्स जोंहा आसाम हिस्टरिनि MCQ कुइसन सोलिगासिनो बेयो सेकेन्ड पार्ट होमबा जोंहा फार्स्ट कुइसनाव दङ हु वाज द फाउन्डार अफ चुटिया किंडम चुटिया रायजोनि गायसनगिरिया सोर होमबा अपसनखौ नायना लादो अपसना नायदो बिनि राइट एन्सारा मा बिनि राइट एन्सारा अपसन ए बिरिपाल Second question, which dynasty coins were known as नारायणी बबे फोलेरनि रांखावरिखौ नारायणी होनना मोनथिनाय जायो अपसनखौ नायना लादो बिनि राइट एन्सारा मा कच option B. Next question, the coins used during Ahom regime was known as आहम रायजोनि समाव बाहायनाय रांखावरिया मामोन अपसनखौ नायदो बिनि राइट एन्सारा मा अपसन ए टाका नेक्स्ट क्वेश्चन हु वाज द फर्स्ट आहम किं टू इंट्रोड्यूस कॉइन्स सोर आहम राजाया गिबिसिन रांखावरिखौ सिनायथि होदोंमोन होमबा अपसनखौ नायदो बिनि राइट एन्सारा मा ऑप्शन सी जयाधवा सिंहा नेक्स्ट क्वेश्चन सती सधनी वाज ए क्वीन ऑफ विच डायनेस्टी सती सधनीया बबे फोलेरनि रानिमोन अब्ला ऑप्शनाव नायदो बिनि राइट एन्सारा मा सी चुटिया Next question 6. Under which Ahom ruler the book Hasti Vidyarnava was written? माने मा होनदो सोर आहम सासनगिरिनि समाव हास्ति विद्यारनभा बिजाबखौ लिरदोंमोन होमबा अपसनखौ नायना लादो बिनि राइट एन्सारा मा अपसन सी शिवा सिंह नेक्स्ट क्वेश्चन 7. Who started the land surveying system in Assam? सोर आसामाव हानि जखा सुनायखौ जागायजेनदोंमोन अपसनखौ नायदो बिनि राइट एन्सारा मा बिनि राइट एन्सारा जादों रुद्र सिंहा नेक्स्ट क्वेश्चन हु इस्टाब्लिश आहम किंगडम सोर आहम रायजोखौ गायसनदोंमोन अब्ला अपसनखौ नायना लादो बिनि राइट एन्सारा मा सुकाफा ऑप्शन सी नेक्स्ट क्वेश्चन हु वाज द लास्ट रुलर ऑफ आहम किंगडम आहम रायजोनि जोबथा सासनगिरिया सोरमोन होमबा ऑप्शनखौ नायदो बिनि राइट एन्सारा मा बिनि राइट एन्सारा जादों ऑप्शन सी पुरंदर सिंह नेक्स्ट क्वेश्चन 10 आव फैदो सुखाम्फा वाज अल्सो नोन एज सुखाम्फाखौ मा होननानै मोनथिनाय जायो होमबा ऑप्शनखौ नायदो बिनि राइट एन्सारा मा जागोन बिनि राइट एन्सारा जादों बी खरा राजा नेक्स्ट क्वेश्चन हु वाज द फर्स्ट आहम किं टू एडप्ट ए हिंदू नेम एलं विथ आहम नेम माने मा होनदो सोर आहम राजाया गिबिसिन आहम मुंजों लोगोसे हिंदू मुं लादोंमोन अब्ला ऑप्शनखौ नायदो बिनि राइट एन्सारा जादों सुहुंमुं ऑप्शन सी नेक्स्ट क्वेश्चन व्हाट वाज द ड्यूरेशन ऑफ आहम किंगडम आहम रायजोनि सासना बेसेबां समसिम सोलिखो होमबा बिनि ऑप्शनखौ नाय बिनि राइट एन्सारा जादों सी 600 years next question 13 which temple was built by गदाधर सिंह बबे मन्दिरखौ गदाधर सिंहआ लुदोंमोन अब्ला बिनि राइट एन्सारखौ जोंहा नायदो ऑप्शन बी उमानन्द ऑप्शन बी उमानन्द 14 आव फैलायदो When was the first Muslim invasion occurred in Ahom Kingdom? आहम रायजोनि समाव
माब्ला गिबिसिन मुस्लिम गाग्लोबनाय जादोंमोन? अपसनाव नायदो। बेनि राइट एन्सारा मा? राइट एन्सारा जादों अपसन बी 1527। नेक्स्ट कुइसन। When did मिर्जुमला invaded Assam? मिर्जुमलाया माब्ला आसाम गाग्लोबदोंमोन? अब्ला बिनि राइट एन्सारा मा जागोन? अपसन डी 1662। नेक्स्ट कुइसन। In which year the Battle of Saraighat took place? बबे मायथाइयाव सरायघाट दावहाया जादोंमोन? बिनि राइट एन्सारा जादों अपसन ए 1671 आव सरायघाट दावहाया जादोंमोन। नेक्स्ट कुइसन। Who introduced Fwibai reform system? सोर Fwibai रिफर्म खान्थिखौ सिनायथि होदोंमोन? बिनि राइट एन्सारा जादों अपसन बी मामाय तामुली बरबरुआ। नेक्स्ट कुइसन 18। Who was known as गरगराया राजा? गरगया राजा होनना सोरखौ मोनथिनाय जायो? बेनि अपसनखौ नायना लादो। बेनि राइट एन्सारा मा? सुक्लेंमुं अपसन ए। नेक्स्ट कुइसन 19। Who introduced the post of बरपत्रा गहाय? बरपत्रा गहायखौ सोर सिनायथि होदोंमोन? होमबा बिनि अपसनखौ नायदो। बेनि राइट एन्सारा मा? बेनि राइट एन्सारा जादों अपसन सी सुहुंमुं। नेक्स्ट कुइसन 20। Who was known as स्वर्गनारायण? स्वर्गनारायण होनना सोरखौ मोनथिनाय जायो? होमबा बिनि राइट एन्सारा मा? अपसन बी सुहुंमुं। नेक्स्ट कुइसन। सिंग्री हाउस सेरेमनी was started by? सिंग्री हाउस सेरेमनीखौ सोर जागायजेनदोंमोन? अपसनाव नायना लादो। बिनि राइट एन्सारा मा? सुदांफा अपसन ए सुदांफा। नेक्स्ट कुइसन 22। Who was known as बामुनि कनवार? बामुनि कनवारखौ मा होनना मोनथिनाय जायो? होमबा बिनि अपसनखौ नायदो। बिनि राइट एन्सारा जागोन सुदांफा अपसन बी सुदांफा। नेक्स्ट कुइसन 23। मुलागाबुरु was the wife of? मुलागाबुरुआ सोरनि बिसिमोन? अपसनखौ नायना लादो। बेनि राइट एन्सारा अपसन सी फ्रासेंमुं बरगहाय। 24 आव दङ। The ancient city of बेंमारा is presently known as? गोजाम सहर बेंमारानि दानि मुङा मा? होमबा बिनि अपसनाव नायदो। बिनि राइट एन्सारा जागोन अपसन डी तिनिसुकिया। 25। होमबा 25 खौ मा होनदो? In which year सारायदेव was established as capital? सारायदेवआ माब्ला राजथावनि होनना गायसनजादोंमोन? अपसनखौ नायना लादो। बेनि राइट एन्सारा जादों अपसन सी 1253 AD। जोंहा बेखिनियानो दिनैनि जा सावरायनो गोनां आसामनि जारिमिन बेखिनियानो। बेनिफ्राय नेक्स्ट कुइसनाव जोंहा नेक्स्ट भिडिअ खालामनाय जासिगोन। अब्ला गोजोन्थों।